गिबियावनो आं सोरजिगिरि बिफा इसोरखौ हामबायनो सेकेन्डलि जोंनि बे गोमोथाव मुलुग इउट्युब चेनेलनि जुगिदि नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो बरायो। दिनै जोङो गोदान मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकआ जाहैबाय गोबां समाव जोङो सानो इसोरा जोंखौ हेफाजाब खालामला। गोबां समाव जोङो सानो इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंलिया। नाथाय जोङो दिनै बाइबेलनि जुगिदि नायनि दिनै इसोरा जोंनि बिनायखौ इसोरा जोंनि दुखुनि समाव मानो जोंखौ हेफाजाब होआबा जोंनि बिनायखौ खोनासङा? मा खारननि थाखाय मा जाहोननि थाखाय दिनै इसोरा आंनि बिनायखौ खोनासङा, आंनि दुखुनि समाव आंखौ हेफाजाब होआ? दिनै जोङो बेखौ बाइबेलनिफ्राय जोङो नायनि जिसेयानि लिरनाय चैप्टार 59 भार्स 1 निफ्राय लानानै 3 सिम। Behold, the Lord's hand is not shortened, that it cannot save, nor his ears are heavy, that it cannot hear. नाय फोरबुनि आखाया गुसुं नङा, जे बियो बिजों बासायनो हाया, एबा बिनि खोमाया थसा नङा, जे बियो खोनानो हाया। नाथाय नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय आरो नोंसोरनि पापफ्रा नोंसोरनिफ्राय बिनि मोखांखौ एसेग्राब फांथेदों, बियो खोनासंनो हाया। मानोना नोंसोरनि आखाइफ्रा थैजों आरो नोंसोरनि आसिफ्रा इनाय खालामनायजों खालाय जाबाय। नोंसोरनि गुस्थिफ्रा नंखाय रायज्लायो आरो नोंसोरनि सालाया सोलैनाय खोथा सावरायो। दिनै इसोरा मानो नोंनि बिनायखौ खोनासंनो हाया? नाम्बार 1आ जाहैबाय नोंनि आखाइजों नोङो दिनै गोरोन्थि हाबा मावो। दिनै नोंनि साननायजों नोङो गोरोन्थि हाबा मावो। दिनै नोंनि रायलायनायजों नोङो नंखाय फोलायो। दिनै नोंनि बुंनायजों नोङो दिनै इसोरनि बेरेखा हाबा मावो। बिनि थाखायनो बे इसोरा नोंनि बिनायखौ नोंनि आरजनि फिथाइखौ दिनै होनो हाया। दिनै नोङो मोनसे आरजखौ नोङो 10 बोसोर जाबाय, 15 बोसोर जालायलांबाय, नाथाय बे आरजनि फिथाइखौ मोनाखै। नाथाय जोङो गोबां समावनो ख्रिस्टियानफोरा गावनि गोरोन्थिखौ गावनि पापखौ जोङो इसोरनियाव सिमान लानांगौ, नाथाय सिमान लायालाबासिनो जोङो मा बुङो? इसोरालाय अबावथो एफा थाबनो होनो, इसोरालाय अबावथो एफा थाबनो खोनासंनो, सम लागोन, टाइम लाबावगोन, आरो एसे सम नांबावगोन, एसे आंनिया फोथायनायाव राबावनांगोन, अब्लासो इसोरा आंनो उत्तर होगोन। नङा, इसोरा जाहैबाय नों बिनायनि सिगां बियो मिन्थिग्रा इसोर बियो। नों बिनायनि सिगां नोंनि नांगौखौ जगायग्रा इसोर बियो। नोंनि गाज्रिखौ माब्लाबाबो सानग्रा इसोर नङा बियो। नोंखौ बियो माब्लाबाबो नस्थ जानायखौ आद्रि जानायखौ हास्थायग्रा इसोर नङा बियो। नोंनि जिबनाव जेब्लायबो बियो बोर गोनां जिउ, आलो गोजोन जिउ, उन्नतिनि जिउ खुंनायखौ हास्थायग्रा इसोर बियो। आरो नोंनि मोजांनि थाखाय आंनि मोजांनि थाखाय मावग्रा इसोर बियो। नाथाय दिनै जोङो बे इसोरनिफ्राय उत्तर मोनैनि खारना जाहैबाय दिनै जोङो जोंनि पापफोरनि थाखाय, जोंनि गोरोन्थिफोरनि थाखाय जोङो इसोरनिफ्राय जोङो उत्तरखौ मोना। दिनै इसोरनि खोमाया रोजा नङा, नोंनि बिनायखौ दि बे खोनासङा, नोंनि बिनायखौ दि बे खोनाहैयाखै बिदि नङा। नोंनि बिनाय, नोंनि आरज, नोंनि गोसो सिंनि बाथ्रा मोनफ्रोमखौबो इसोरा मिन्थिजोबगौ। आरो दिनै जिसु ख्रिस्टआ बेनिखायनो बुंदों जोंनि गोसोआव साननायखौ बे इसोरा नायग्रा इसोर इयो। जोंनि गोसोआव साननानै खुगाजों जोङो मा बुङो, खुगानि बुंनाय बाथ्राखौ लानानै बिसार खालामग्रा इसोर बियो। दिनै जोंनि बुंनाय, जोंनि साननाया गोरोन्थिनि थाखाय, जोंनि जिउ खुंनाया पापजोंनो जिउ खुंनायनि थाखाय दिनै इसोरा जोंनो उत्तरखौ होनो हाया, जोंनि आरजनि फिननायखौ होनो हाया। नाथाय जेब्ला जोङो जोंनि पापफोरनिफ्राय, जोंनि गासै गोरोन्थिफोरनिफ्राय जेब्ला जोङो गोसो फाफिननानै इसोरनि खाथियाव फैगोन, अब्ला बे इसोरा जाहैबाय नों बिनाय लोगो लोगो होग्रा इसोर बियो। नों साननाय लोगो लोगो नोंनि साननायखौ जाफुंहोग्रा इसोर बियो। आरो बे इसोरा दिनै मानो जोंखौ हेफाजाब होनो हाया, जोंखौ मानो बासायनो हाया? खारना जाहैबाय जोंनियाव पाप दङ, नोंनियाव पाप दङ। दिनै मा पइन्टआ दिनै नोंखौ इसोरनिफ्राय बासायजानायनिफ्राय गोजान खालामदों? नोङो खैफोदाव गोलैब्लाबो मानो इसोरा नोंखौ बोखांनो हायाखै? नों एसेबां हजि खावनानै इसोरनि हेफाजाब बिब्लाबो, मण्डलिखौ लेंहरनानै, मण्डलिनि गागिफोरखौ लेंहरनानै आरज खालामनो बिब्लाबो दिनै नों मानो नोंनि समस्यानिफ्राय बोखांजायाखै? सान नोंहा मा पाप दङ, नोंहा मा गोरोन्थि दङ? दिनै बाइबेला बुंदों बे गोरोन्थि जुदि नोंहा गैयाब्ला बे नोंखौ लोगो लोगो बासायगोन।
बे जुदि नोंहा जुदि गाज्रि मावनाय गैयाब्ला नोंनि जिबनाव गाज्रि पाप जुदि गैयाब्ला नोंनि आरजखौ लोगो लोगो खोनासंगोन बियो नाथाय दिनै मानो नों खोनासंजायाखै दिनै नों मानो दुखुआव थाब्लाबो मानो नों बासायजायाखै नाय बाइबेला रोखा बुंदों दिनै जों जाहैबाय बे पापनिफ्राय गोसो फाफिननांगौ आं खेबसे फरायफिनबावनि जिसुयानि लिरनाय 59 भार्स 1 निफ्राय लानानै 3 सिम नाय फोरबुनि आखाया गुसुं नङा जे बियो बिजों बासायनो हाया एबा बिनि खोमाया थसा नङा जे बियो खोनानो हाया नाथाय नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय आरो नोंसोरनि पापफ्रा नोंसोरनिफ्राय बिनि मोखांखौ एसेग्राब फांथेदों बियो खोनासंनो हाया मानोना नोंसोरनि आखाइफ्रा थैजों आरो नोंसोरनि आसिफ्रा इनाय खामानिजों खालाय जाबाय नोंसोरनि गुस्थिफ्रा नंखाय रायज्लायो आरो नोंसोरनि सालाया सोलायनाय खोथा सावरायो दिनै नों साननानै नाय नोंहा बबे मोनसे गोरोन्थि जालांदों बबे मोनसे पापा नोंनियाव नांनानै दङ नों सिमान ला गावखौ नोङो जिसुनि खाथियाव गंग्लायनानै बिनि कालभारि क्रुसाव बोहैनाय गोथार थैजों नोङो फोथारसा अब्ला नोंनि बिनायखौ नों गाबज्रिनाय लोगोसेनो नों सहाय बिनाय लोगोसेनो बे इसोरा नोंखौ लोगो लोगो सहाय होनो हाग्रा इसोर नोंनि बिनाय मानिखौ होनो हाग्रा इसोर दिनै नोंहा गोसो फाफिननांगौ दङ दिनै नोंहा गोसो सोलायनांगौ दङ दिनै पापनिफ्राय गिदिंफिननांगौ दङ दिनै नोङो मानो सैनांदों दिनै मानो नोङो मोनसे आरजनि बिनायखौनो नोङो दिनै 5 बोसोर बारलांबाय बोसोर गिदिरलांबाय दिनै मानो नों उत्तर मोनाखै खारना जाबाय नोंनि पापानो नोंनि उत्तरखौ हमथानानै दङ नोंनि पापानो दिनै नोंखौ बे सैनांनायनिफ्राय बोखांजानायनिफ्राय हमथानानै दङ इसोरा नोंखौ हेफाजाब खालामगोन जेब्ला नोङो गासै नोंनि गोरोन्थिखौ नोङो निमाहा बिगोन मोनफा मोनफा गोसो सोलायनानै नोङो जेब्ला बिनियाव फैगोन बिनि कालभारि क्रुसाव बोहैनाय गोथार थैनि सिङाव जेब्ला नों गावखौ गंग्लायफैगोन बे इसोरा नोंखौ बोर होगोन बे इसोरा नोंनि बिनायखौ खोनासंगोन बे इसोरा नोंखौ हेफाजाब खालामगोन गड ब्लेस इउ